खोनासं फेरेंगा आरो हाथरखि नैबे इरागदाव देरा नैबे सनाराम देरा आरो नैबे सोमदोन देरा बिसिनि केदारफोरखौ बहाय लाबोनाय जासिगोन। रंजाली आइ माथो नोमा दै लोमजादोंनो दहाय नोमथै फैदोंमोन फुङावनो खबर होलांदों। हावनेगोरा दंफां सिखावफ्रा दा बेलासिफ्राव एसे थांब्रब जाया होमबा? थांजागोन आफा। ना मा बुङो आदा? औ आगै औ। न'निजों न'नि एसे नांगौ बेलायाव हेफाजाब। ओइ बोराय हेले लाखि ओइ नों मिथिया दंफां दाननो रोगानो मोना बे हाग्राया जोंनि दोहोन मिथिबाय आरो बे दोहोनखौ रैखा खालामनायाबो जोंनि थांखि। गोथां गोथांखौनो दानानै लाबोजोबदों। दहायलै आफाफोर ओइ आंथ' बनसो लाबोदोंमोन। माबा जाबाय फेरेंगा माबा थौ निमाहा होदो आदामोन खनसेखौ निमाहा होदो। लेन्दाय मा जाखो? नुबाय दंफां दाननो मोना होननाया दानग्लुंनानै लाबोजोब्बाय। नङा आदा जोंखौ बे खनसेखौ निमाहा होदो। जोंहा गरमनि फिसा न'खरनि गेस गैया जोंहा बिदिनो जों गोरान सोरांखौनो खुन्थुमनानै लाबोनांगौ जायो। ओंखाम संनो थाखाय उदै थाइसेनि थाखाय निमाहा होदो। बे खनसेखौल' हगार होदो। लेन्दाय फेरेंगा आरो हाथरखि फैनायसाय। लेन्दाय फेरेंगा मा खालामनो? सान्दो गोरा बे हाग्रायाव गोबां दंफां गोरान गोग्लैनानै दङ बारजों गुलुंनाय। औ आरो गोथै दंफां बेफोर दंफांखौ लायनानै बन खालाम। नाथाय बे सोमखोर बिफांखौ दादान मानोना बे सोमखोर हाग्रामाया जोंनि धोन आरो बे धोना नोंथांनि आंनि आरो सरकारनि मिथिगौ। दिनै खनसेखौल' हगार हरदो। जागोन दिनैनिफ्राय बे सोमखोर दंफांखौ दादान मिथिबाय? मानो गले गले हंगारनोब्रा गोरा थौदो आफा। थौआइ थौ। सिखिरि बिरनाय सेराव बारसे गलाब रुगुं
गैया नाथाय साननांगौ दं गिनांगौ जेबो गैया नाथाय साननांगौ दं गोजा खालि बादि जानांगोन खाफालनि सिन्दुर आंनि आखाइजों गोसोआव थि लाखा बेनो जोबथा खोथा सिरि